नोङो मोनसेल' फुबोदो बियो नोंनि हौवा नंमारा बेखौल' बुंग्रे आरो हौवा नङाबा नों मानो बिदि खारख'लांनो खारगो स्टेसनाव खारख'लांनो लोगोसे नैबे गथ'आ नोंनि गथ' नंगौना नङा नंगौना नङा दे नों मानिगोन ना मानियाखै नोंनि हौवा नङा दं दायो हा जों नोंबो मोजाङै दोनगोन सिदा खालामनाङा नोंसोर नंगौना नङा केन्सेल लानाङा नङा खिन्थु खोथाखौ मोजाङै फोरमायना ला नंमारगौ नङाबा गैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय tibkai होननाय मोनसे गामियाव सासे हाबा जाखानाय सासे गथ' गोनां आइजोआ हाबा जानो होननानै सासे सेंग्राजों खारसन हैदोंमोन नाथाय रायजो राजाफोरा एक्सेप्ट खालामदिया गनायासै मानो होनब्ला बिया अलरेडि हाबा जाखानाय गथ' गोनांखा tibkaiनि मानसिया दा बिखौ रायजो राजाफोरा हमनानै बुंदों नों सासे हौवा थाखानानै गथ' थाखानानै नोङो दिनै मानो आरो हाबा जानो फैफिनखौ सेंग्रानि लाइफखौ मानो बरबाद खालामनो फैखो होननानै दानि जुगाव जोङो मा होनबावनो हाबा जाखानाय माने गथ' जाखानाय माने बे सिख्लाफोर बायदिसो ना नोङो हौवा थाखानानै गुबुनखौ आरो मानो नागिरबावो ना नोंनि हौवाया नोंखौ जाहोआखै ना लोंहोआखै नोङो गथ' थानानै नों मिन्थिखादो जे आङो हाबा जाबाय लाइफआव माबा मोनसे संसार जानो थाखाय आङो गुबुननि न' बिलाइ हरजाबाय बा फैबाय नोङो गावनि हौवाजों संसारखौ मोजां जाब्लानोथ' जायोना नों गथ'खौ गारनानै हौवाखौ गारनानै नों गुबुनखौ लानो थाखाय गुबुनजों जुलि जानो थाखाय मानो थांनाय दा नों मानो लाजि फोनांजाखो रायजो राजाफोरजों सिख्लाबा बेलेग बाथ्रा नों दा सासे हाबा जाखानाय हौवा दोङो गथ' दोङो एसेबो लाजियासै नंगौ रायजो राजा नोंथांमोन नायग्रोनानै ला भिडिअखौ आंनो सासे ब्रादारा शेयार खालामहरदों मैयानो शेयार खालामहरदोंमोन आं भिडिअखौ होनाय जायासै टाइम मोननायनि थाखाय दा आं नै होनाय जाबाय दा बयनिसिमबो गिबियावनो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्रायो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों मेक्सिमाम मानसियानो क'क्राझारनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो आरो उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर गासिबो नायखायो कमेन्टनि नोंसोरनि कमेन्टखौ आं नायनानै मोजां मोनो गोजान गोजाननिफ्राय आंनि भिडिअखौ नायो थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बेफोरबायदिनो नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामनानै फोरमायहरलायदो मैया आं दाख्लै आं मोनसे आंनि एजखौ खोन्थादोंमोन लोगोफोरा आंखौ सोंबाय थादोंमोन नोंना बोसोरा बेसेबां फंबाय होननानै दाख्लैबो क'क्राझाराव सासे मादैखौ लोगो मोन्दों मादैया आंखौ मोजां रायज्लायदों एजआ बेसेबां जाखो नोंना फंबाय भिडिअखौ नायबाय थायोना आं बुंखाबाय लोगोफोर आंनि बोसोरा 23 बोसोर जाबाय 2003आव आंनि जोनोम 10 तारिख 10 माह 2003 माने 24 रानिं जागासिनो आरोना सामथिं माने खाथियानो 24आनो जासिगोन 23 बोसोर कमप्लिट जानानै 24 बोसोरनि आगान होगासिनो आंना बोसोरा नोंथांमोना बुंबाय थायोमोन फंबायनि बोसोराबा बेसेबां ओरैबायदि मोजां बाथ्रा बुङो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन दा आंना बोसोरा 23 बोसोर लोगोफोर जेखियानो जादोला भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोनानै लादो ओमफ्रायो कमेन्ट खालामनो दाबावसै आं बांद्राय बुंबा गाज्रि मोननो हागौ नाथाय जोङो बेफोरखौ लुबैया ना लोगोफोर सोरबा सासे बिमाया जे गावनि गथ'खौ अननाय गैयै अन्थाइ बिखा खालामनानै गारना थांनानै गुबुनजों हाबा जानानै रायजो संसार जागोन बेफोरबायदि साननो नाङा नों गावनि इयुनखौबो नाय गथ' गथायनि इयुनखौबो नाय दै आरो हिन्जावफोराल' दाय नङा हौवाफोरखौबो आं दाय होनो सानो दानि जुगाव लोंनाय जानायजों जेबो जालिया रायजो राजा नोंथांमोन मानसिया संसाराव दिनै दोङो गाबोन गैया माला मा जायो जेबो हमनो हाया लोंनाय जानायखौ दोनथ'नानै गावनि फेमिलिजों मोजां रायजो जा गावनि फेमिलिजों मोजां अनलायनानै हौवा हिन्जाव संसारखौ जालां जाहाथे नोंनि हिन्जावा गुबुनजों खारैया बैफोरबायदि खामानिखौ खालामना लानाङा हौवाफोराबो बा हिन्जावफोराबो दे लोगोफोर भिडिअखौ नायग्रोनानै ला आरो मोजां मोनोब्ला शेयार खालाम कमेन्ट खालामनो दाबावसै आदै मादै गासिबो सिस्टार ब्रादारमोन दे नोङो मोनसेल' फुबोदो बियो नोंनि हौवा नंमारा बेखौल' बुंग्रे आरो हौवा नङाबा नों मानो बिदि खारख'लांनो खारगो स्टेसनाव खारख'लांनो लोगोसे नैबे गथ'आ नोंनि गथ' नंगौना नङा दे नों मानिगोन ना मानियाखै नोंनि हौवा नङा दं दायो हा जों नोंबो मोजाङै दोनगोन सिदा खालामनाङा नोंसोर नंगौना नङा केन्सेल लानाङा नङा खिन्थु खोथाखौ मोजाङै फोरमायना ला नंमारगौ नङाबा गैया दानि सोंबाय आङो नङा होनबाय गैयाबा नोङो नंखाय बाथ्रा बुंगोन अननाय दंबा नोङो नंगौखौ नंगौ फोरमायना लागोन नाङा
नों आंखौ सोलिथे मोजां मोनमाराखैना होमबाथ' आरो नोंसोर खै बोसोर जाखो? 5 हाजार आङो नै 5 बोसोर बाबा 4 बोसोर आंखौ उमार राजा इ गामिया बुयो गामिया नोंसिना जायगाया मा उमार राजा जोंना बिनिया थिबखाय सिमंका राङामाटि पाटुआंना पानबारि माने खाथि थाङाबा खाथि खाथि आरो माने थांनो थाङो नङासो होनदों हौवा नङानो हौवाया सोंबाय नों थांनो थाङा गावनि हौवाया सोंबाय सिरि थादों थाङाबा नों बेखौ बियो नोंखौ गालांसिगोन ओमफ्राय जोंबोथ' नोंखौ दोनखाया जों जायगा गैया बेयाव मानसि उनोबा नोङो थौदो सना मोनसे आं जेबो खालामा जेबो खालामा होननानै नोंखौ अनना अब्ला भिडिअ बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय दा कमेन्ट खालामनो दा बावसै नोंथांमोना बेफोरबायदि हिन्जाव माहारि बा हौवा माहारिफोरखौ मा बुंनो सानो गथ'आ थाखानानै माने हौवाया बै हिन्जावाव खारसन फैनायनि हौवाया माने गथ' लानानै बे हिन्जावखौ लांफिननो फैदों आरोना बेथ' उन्दै गथ'आलाय बहा बिमा गैयाबा थालाबायनो नंगौ ना लोगोफोर बिमाफोरा एसे बुजिनांगौ ना बेफोर अन्थाइ बिखा नामा गावनि गथ'खौ अननाय गैया नामा एसेबो गावनि हौवायानो नै लांफैलायदों गावनि हिन्जावखौ एक्सेप्ट खालामनानै बेफोरसो हौवा सोरबाथ' रागा जोंगौमोन आं बायदिब्लाना आंनि हिन्जावा जुदि खारनायमोनब्ला आं मालाबाबो एक्सेप्ट खालामामोन बेफोरबायदि मानसिखौ नंगौ ना नङा लोगोफोर गावनि गथ'खौनो अननो रोङा माबानो रोङा बेफोरबायदि आरोना धरिल' आं मोनसे बाथ्रा बुंबाय गाज्रि मोननो नाङा गासिबोथ' बिदि नङा अब्लाबो जोङो बुंनो सानो जाहाथे जोंनि बर' हिन्जावफोरा बेफोरबायदि खामानियाव आगान होआ बेफोरबायदिनो सेन्स जालाङा होननानै मेक्सिमाम सिख्लाफोरानो गैला आजिखालिनि जुगाव माने आदै मादैफोरखौसो आं गोबां नुगासिनो बेफोरबायदि खामानि मावनायखौ दा जिखियानो जादोला नोंथांमोना शेयार खालामदो कमेन्ट खालामनानै बुंहरदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों दा नेक्स्टआव आरो मोनसे भिडिअ होगासिनो आङो हारसाफोराबो बुंहरगासिनो दादा जुबिनर निउस दि होननानै बेखौबो होनो सानदों ओमफ्राय बर' मोनसे निउस आपडेट होबोनो सानदों मबाइल गंसे लाबोनो नागिरदों र' आङो माने मोननै मोनथाम चेनेल दंना आंना मोनसेयाव डिस्टार्ब जाथारदों मोनसेथिं ओंखारबा मोनसेथिं होनो हाया बेफोरबायदि जादों बेनिखायनो मबाइल मोनसे लानानै मोननै चेनेलखौबो माने आगान होनो नागिरदों आङो नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय ओमफ्रायो मोजां मोनब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम फिन खेब नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोन बाय